Hello everyone, गासैबो खुलुमबाय नोंथांमोननि बे गोदान भिडिअ गासैबो बरायनाय थाबाय आरोना स' दिनैहाय माने 1 मे आरोना दंफां गायनायनि दिन बेखायनो जोङो सानबायखि दिनै गयखौनो गायना होनोसै बारियाव होननानै थ' दायो बारियाव दङ आरोना गय गायनो थाखाय फुंनिफ्रायनो माने अखा फैदोंमोन नालाय ओमफ्राय ओंखाम जाखांबाय माबाय दसे रेस्ट लाबाय ओमफ्राय रेस्ट लानानै दायो गय गायनो थाखाय बारियाव फैबाय आरोना थ' जायफोर नायनो इन्ट्रेस्ट मोनो आंनि भिडिअखौहाय नोंथांमोना नायलांबाय थादो थ' नै ओइथिंहाय जोंनिया माने गामियानो माने भुटान नांजोबनाय आरोना नैबेहाय हाजो आरोना भुटान थ' दायो बोराय बुरि माबा गायगासिनो आरोना गय गायगासिनो थ' नोंथांमोननोबो आं शेयार खालामलांबाय थागोन नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि भिडिअखौहाय दायो नै गय गायनो थाखाय हाखर जावगासिनो आरोना बोराया ओमफ्राय आं इथिं गन लानानै नायगासिनो आरोना सोरगिदिंहाय मानो होनबा बे गनदोंहाय माने जखा लादों आरोना जोङो माने इथिंबो जानायहै माने 7 फुट बिदि गोजान लानानै जोङो गायदों आरोना ओमफ्राय दा नै एकदम मिनिहै एकदम एदावनानैहाय माबादों आरोना जावगासिनो दङ आरोना ओमफ्राय दा बिथिं जावखांबाथाय नै आंनि आरो सुनायनि बारिसै आं माने सुनानै होगासिनो आरोना बेनो बेसेबां गोजान नांगौ इथिंबो जावखाङो आदा आदि जावखांना लाखाबाय दा बिथिं नै जखा लागासिनो आरो जखा लानानैहाय जखा खालामनानै माने जखा खालामनोबो जाया जाखादों आरोना ओमफ्राय दा नै जखा आं खालामनानै होबाय ओमफ्राय जावबाय आरोना बोरायाहाय दायो बेखौनो नायलांबाय थादो जों माने माबायदि गय गायलांबाय थायो मेनि 1मोन नालाय ओमफ्राय बेखायनो जोङो मा खालामबाय थानो होननानै अखाबो फैदोंमोन नालाय फुंनिफ्रायनो ओमफ्राय दसे अखा गारनायखाय दे दंफांखौनो गायनोसै होननानै दंफां गायनोबो जेबो गैया बेखायनो गयखौनो गायनोसै होननानै जोङो दायो ओमफ्राय नै गयखौनो गायगासिनो दङ आरोना ओमफ्राय इथिं जखा सुनानै होगासिनो दङ माने फाला बदल जोङो माने माबा खालामगासिनो आरोना माने जखा सुनानै माबाबासो माने एखे लाइनहै जालाङो नालाय नङाबा गेद्दा गेद्दि खायलें खुइलें जालांजोबो आरोना गायनाया बेखायनो फुरा जखा सुयै गायगासिनो दङ आरोना दायो नै बोराया मेंबायनो आरोना ओमफ्राय दायो बोराया आरो जखा खालामनानै होलायसिगोन आरोना आंनो ओमफ्राय आंनि बारिसै जावनाया होथारदो हायाबाबो होखादों खदालखौ जावख्लायनाया थ' बिदिनो जावलांबाय थासिगोन माने आदा माने बोराया मेंबोला आं जावो ओमफ्राय बिनि उनाव आरो आं मेंबोला बिदिनो हासबेन्डआ जावो बिदिनो माने खामानिखौ सानैदोंनो मावगासिनो दं आरोना मानो होनबा दानो बिदिनो गय गायनायनि बोथोरावनो आरो सानैदोंनो गायना लाखायाबा आरो सोरथो गायना होनो आरोना थ' दायो माने जोङो मा गायगोन जानानै बेखायनो गयखौनो बारियावबो फुरा खालि दं नालाय ओमफ्राय बारियाव गयखौनो गायजोबनोसै होननानै फुरा प्लेनिं खालामनानैहाय दायो नै जखा खिथिनानै नै बेयाव होनलायलायना जखा खिथिनानै होदों आरोना आंनो ओमफ्राय होख्लायदों आंहाबो जावनाया फुरा माने आखायानो थिफुजोबखादों आरोना आंहा माने जावनाया माने जावदोंबो ओमफ्राय बिनि उनाव माबानो गायदों आरोना जोङो फुरा दायो हाखरखौहाय जावना लाखाजोबग्रोदों आरोना जों जेसे हायो हाखरखौ फुरा मेजारमेन्ट लानानैहाय जावगासिनो दं आरोना नै होख्लायगासिनो जिथु जखा सुना होग्रायाबो खाथ्राखा ओरैबायदि माने बारियाबो ओरैबायदि हाग्रा माने फिसा माने दाखालिहाय हाग्रा गैयामोन आरोना जोंनिनो हाबामोन नालाय ओमफ्राय बेयाव ओंखाम जाहोदोंमोन आरोना बे लांदाङाव बेयाव फुरा प्लेन जाजोबखाबायमोन जा बरियाहै ओमफ्राय दायो अखा फैबाय नालाय ओमफ्राय अखा फैनानै फुरा हाग्रा रोदोमजोब्बाय आरोना ओमफ्राय नै दायो फिसा हाग्रा जाजोब्बाय दायो गय गायना होनोसै गय गायखांबाथाय आरो नायदो लांदां जाजोबखासिगोन आरोना जखा लायै हाखर जावना लाग्रोजोबदों आरोना जाहानि थिंगिलि फिसाया खैथा माबा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20ता जावदों आरो जाबावगोन इथिं फुरा गायना लाजोबगोन आरोना ओमफ्राय फुरा नैथिं नै बियो भुटान आरोना फुरा नै हाजोआ इयो सब इयावहाय केम्प दं आरोना इसोरनि डिउटि थाग्रानि बे केम्प आरोना थ' मैया हरावहाय नै इथिंनो मैदेर फैदोंमोन आरोना हाथि जोंनि बे बारिथिंनो बैयावहाय थालिर जादोंमोन आरोना नै बे थालिर माबानाय नुनाया बिदिनो ओमफ्राय बैथिं ओरै न'नि बारिथिंनो बारलांदों आरोना थ' दायो जोङो इथिं फुरा जाहानि बेखिनिया गासिबो नालाय ओमफ्राय बेयावहाय गय गायजोबगोन आरोना थ' जेसे हायो दिनै गायना लानोसै आदा आदिखौ बाबायाबो गायबाय थाखादों न'आव थाबाय थानाय टाइमाव मोनसेनिखौ बाबाया गोदान गायनानै दोनजोब्बाय ओमफ्राय दा दिनैहाय जों आरो गायजोबलायनोसै आरोना थ' फाला बदल सानैदोंनो बे जावलाय आं जावलाय सुलाय एकदम माबा खालामगासिनो आरोना फुलि जावख'गासिनो आरोना मानो होनबा नैबेयावनो न'आवनो आदा आदि फुलि दंखायो नालाय थ' बे न'आव थानाय फुलिखौनो बिथिं गायग्रोजोबना लागोन आरोना इथिं साइडआवहाय ओमफ्राय आरो बिनिनो ओमफ्राय गायखांजोबनानै न'निया जेसे हायो थैयो गायजोबगोन ओमफ्राय फुलिखौथ' नांबावखागौ बायनांसिगोन आरोना ओमफ्राय नै बै औवा नुहुरनायसिम बिथिं फुरा फिलाप खालामगोन आरोना थ' थांनाय बोसोराव माइ गायदोंमोन नालाय ओमफ्राय देग्लायहाय गायाबो जानो हागौ आरोना बे दुब्लि साइडखौ ओमफ्राय खिन्थु बे ससेखौहाय गायजोबगोन आरोना थ' न'नि फुलिखौनो इथिं जावख'बाय नै हागु गाहांहां जाबाय बेखौ फुरा होना लाजोबनोसै
दायो नै गय फुलिखौहाय रोगानानै लादों आरोना ओमफ्राय रोगानानैहाय नै बिदिनो हाखराव होलांजोबसिगोन आरोना ओमफ्राय होलांनानैहाय गायलांजोबसिगोन आरोना जोङो बिदिनो सानैदोंनो जावखुदों नैथिं हासबेन्डआ नैथिं जावखुदों ओमफ्राय बिथिं आङो रोगादों गायदों आरोना बिदिनो मावलांबाय थानोसै सानैदोंनो होख्लायलांबाय थानोसै गायलांनाया उनाव माल थाखा मोननाय बायदि बुरजा गायलांजोबनोसै आरोना बिथिंहाय थ' नायलांबाय था आरोना जोंनि गय गायनायखौनो दसे टाइम पास बेयावनो आरो माथो खालामनो ने जोंनि बाबायाबो जावगासिनो आरोना जों गायगासिनो मा खालामदों नोंलाय बेयो गायदों बाबा जावखुना हरदों ओमफ्राय आं रोगादों नै बेखौ सिदा खालामनाया नोंनि हाबा थिं बाबा जावखुना हरदोंना दायो नै सानैदों गायगासिनो आरोना बिथिं बाबाया फुलिखौ जावखुना हरबाय नालाय ओमफ्राय दा नै जों गायगासिनो दङ सानैदोंनो आरोना जा बरिया ग्रिन नुगारदों आरोना ओमफ्राय नैथिं बाबाया जावखुगासिनो दङ आरोना फुलिखौहाय जावखुनानै हरदों आरोना ओमफ्राय जोङो बिथिं नै गायगासिनो दङ नै रोगा दाउफोराबो जा डिस्टार्ब आरोना इन्ट्रेस्ट नांदों गय गायनायाव बिसोरबो बारिया माने गयानो गैस्राखायामोन आरोना बिथिं माने बाबाया जावखु हरगासिनो ओमफ्राय बिथिं जोङो रोगाहै गायगासिनो दङ आरोना दासो नुदों सेट जाबाय खारलांबाय थानांसिगोन आब'खौ गाहायसिन नुस्राबाय दासो र' नोंखौबो लानो थाबायनायखौ आब'खौबो नुदों सोबखौबो नुबाय साथामखौबो सासे खारबाय हाखौ थिगसे होना होखादों आरो दोसो गाखादों आरोना फुरा गोरा जाथों होननानै फुरा थाब देरथोंसैलै गय फुलिया थाब देरनानै थाब फिथाइ होथोंसै नै होथारखादों सानैदों गायनाय नै गयखौबो खायलें जादों नामा होनना सिदा सिदि जि नायखादों हारसिंनो होखादों सानैदों बोरलो होयै गायनाया ओमफ्राय फुरा नै बिथिं हा होनानै लाजोबबाय हा माने फार्स्टआव सिफ्रुनानै होग्रोदों आरोना ओमफ्राय बिनि उनाव गथा होनानै होबाय गाख्लायखादों साला थाब माबानायनि गोजोनायनि होननानै होखादों गाख्लायहै माबानाया आरोना थ' दायो बिदिनो नै गायलांबाय थागासिनो दङ गायलांबाय थानोसै बिदिनो आरो माथो खालामनानै ओमफ्राय फुरा बारिखौनो गायजोबखागोन आरोना ओमफ्राय एकदम केमेरामेनाबो खाथियालाय जोंहा एकदम माने मावहोजोबखायो आरोना इथिं लालायनो खाराब मेंबाय गायनानै फुरा गरम मोनजोबखाबाय इन्टारेस्ट नांदों बियो रोगा जे दा गय फुलि मोनजोबगोन हाया जादों माथो नोंलाय मानि मोनदों सानो मेंदोंब्रा माबायदि लाबो होमबा हाला इखौ आं गिंगिलिलिनो थिखांना होदों खनायाव थांद्रायबाय बेखौ खनायाव होनोसैदां गोजौखौ है हाखर जाबावनांगोनदां नै
जावख'गासिनो बाबाया बिथिं फुलिखौ जावख'ना होदों ओमफ्राय जों गायदों आरोना सासे रोगानो नेगासिनो फुरा गेलेलायमोनजोबबाय फुरा गायजोब्बाय आरोना नै बिथिं फुरा फुलि बायनांसिगोनलै बिथिं फुरा गायनांगोन मबेयो ए बाबा गायनाय फुरा नै सिरा एवनानै जाबाय ओमफ्राय गायखांना होनानै मेंबाय हेलौ मा